खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो उदालगुरि जिल्लानि पानेरि ओनसोलाव बोखांनो हादों सासे बर' सुबुंनि गोथै देहा पानेरि ओनसोलनि गिथिबारि दैनि साखाथियावनो बर' सुबुंनि गोथै देहा बोखांनो हादों मुङा जाहैबाय जितेन बर' फोरमायथिनाय बायदिब्ला जितेन बर'आ अन्थाइ क्रेसार महलाव नेग्रानि खामानि मावो मोनानि समाव डिउटियाव थांनाय समाव बिसिजों लोगो मोनलायदोंमोन नाथाय अखानायैनो बिथांनि गोथै देहाखौ गिथिबारि दैनि साखाथियाव मोननो हानाय जादों जेराव बिथांनि खाफालाव जोखोम जानाय दंमोन खर' मेगन गन्थं खुगा जेरावबो जोखोम जानायमोन बेनिखायनो सोरबा सिनाय मोनै बा मिथि मोनै सुबुङा बिथांनि सायाव गाग्लोबनानै बा बिथांखौ बुनानै बुथारदों जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों जायनाखि बिथाङा मोनानि समाव नेनायनि खामानि मावोमोन आरो बिथांजोंनो लोगोसे सासे बेंगलि सुबुंबो थाफायोमोन बेनिखायनो सानैनि गेजेराव माबाफोर दान्थे बिदान्थे जानानै बेफोर जाथाया जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों नाथाय दासिमबो रोखा जायाखै जाथायथिलियाव पुलिसा नुजाथिफैदों आरो नायबिजिरनायनि हाबाखौ मावफैदों फोरमायथिनाय बायदिब्ला जितेन बर'ना सानै फिसाफोर दङमोन इउपिपिएल दोलोआ बाइक रेलि लादों 6 नभेम्बरसिम बाइक रेलि लागोन इउपिपिएल दोलोआ मैयानिफ्राय जागायजेनबाय आरो 6 नभेम्बरसिम थागोन प्रमद बर' बिथाङा बेखौ बेखेवनानै होबाय पर्बत जरानि काजिगावनिफ्राय जागायजेननानै बिटिआरनि सानजाहा जोबथासिमा गहपुरसिम मटर साइकेल रेलि लागोन जेराव गं 51 मटर साइकेला बाहागो लागोन थांखिया जाहैबाय गोख्रों इउपिपिएल आरो गोख्रों बिटिआर खालामनाय बे थांखिखौ लानानैनो बाइक रेलि खालामनाय हाबाफारिखौ बानजायदों इउपिपिएल राजखान्थि दोलोआ जायखौ सामलायदों बा दैदेनदों इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारि बिथाङा क'क्राझारनि रेलवे ट्रेकआव आइडि बेरहोनानै गोजोन थासारिखौ सिफायनो नाजानाय फुजा मेलायाव उदाङै जौ जुवा होनाय लाइमोनफोरनि गेजेराव फेग्रा मुवा बाहायनाया बांनाय बेफोरखौ नोजोर होनानैनो मटर साइकेलजों हानजा सरनाय हाबाफारिखौ लादों होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो फैगौ बिधानसभा बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआ गोख्रोङैनो बाहागो लागोन होननानैबो फोरमायथियो लोगोसेनो बिटिआरखौ गोख्रों खालामनायजों लोगोसे बिटिआर गोरोबथानि मावफुंनांगौ दफाफोर जेरै बिटिसिनि मोन 40 बियाबखौ बांहोनानै मोन 60 खालामनाय बेफोर माखासे थांखिफोरखौ लानानैनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ हानजा सुरनाय हाबाफारिखौ लादों अदेबानि बाइक रेलिखौ लादों आरो बे बाइक रेलि खालामनाया मैयानिफ्राय जागायजेनबाय पर्बत जरानि काजिगावनिफ्राय जागायजेनबाय आरो 6 नभेम्बराव जोबहैगोन बिटिआरनि सानजा जोबथासिमा गहपुरसिम मटर साइकेल रेलिया जागोन 90 बोसोर असमिया सावथुननि जारिमिनाव सानसेयावनो 2.52 लाख रां आरजिनानै जारिमिन सोरजिदों रय रय बिनाले सावथुना बे सावथुननि सिगां रबि शर्मानि रुद्रा सावथुना सानसेयाव 40 लाख रां आरजिनानै जारिमिन सोरजिदोंमोन दा बेखौ सिफायनानै बा बे रेकर्डखौ सिफायबाय जुबिन गार्गनि रय रय बिनाले सावथुना बेनि अनगायैबो फुंनि 4:30 मिनिटनिफ्रायनो सावथुनखौ दिन्थिनानैबो सावथुन दिन्थिनायफोरनि मादावबो मोनसे रेकर्ड बानायदों जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय रय बिनाले सावथुना नर्थ इस्टआव गासै मोन 92 स्क्रिनाव दिन्थिनाय जादों आरो 600नि बांसिन श'खौ दिन्थिनाय जादों नर्थ इस्टनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगा जेरै बेंगालर कलकाता बायदि बायदिफोरावबो रय रय बिनाले सावथुनखौ दिन्थिदों आरो जेरावबो सुबुंनि होंगो दोंगो सुबुंफोरा जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय रय बिनाले सावथुनखौ नायनो थाखाय होंगो दोंगो जाफैदों फुंनि समनिफ्रायनो सारि फाथिदों उन्दैनिफ्राय लानानै गेदेर सेंग्रा सिख्ला आरो बैसो जानायसिमहालागैबो फैनानै रय रय बिनाले सावथुनखौ नायफैदों आरो सावथुन नायखांनायनि उनावनो मोनफ्रोमबो सिनेमा हलाव आरो मोनफ्रोमबो श'नि उनाव दुखुनि थासारि BPF दोलोआ कंग्रेसखौ बिटिसिआव जेरैबायदि सोरलां बोरलां गसंनो हायै बायदि थासारि खालामदों बेबायदिनो बिजेपिखौबो बिटिसिआव थावरिनो हायै बायदि खालामगोन नामा फैगौ 2026 मायथाइयाव जागोन बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय मासि रानलायनायखौ लानानै सावरायनाया जागायहांबाय फैगौ बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपिआ देरहानोब्ला बिटिसिआव थानाय बियाबफोराव देरहाथारनो नांगोन नाथाय बिजेपिनि गोहोआ बिटिसिआव माबायदि बेखौ थांनाय बिटिसि बिसायख'थियावनो जों बयबो नुबाय आरो बेखौ बिजेपिनि दैदेनगिरिफ्राबो मोजाङैनो बुजिनो हाबाय बिटिसिआव थानाय मोन 15 बिधानसभा मासिखौ देरहानो थाखाय हाग्रामा महिलारिनि आखाइ नङाबा आथिं हमथानो नांगोन बिजेपि राजखान्थि दोलोआ फारसेथिं बिपिएफ राजखान्थि दोलोआ थांनाय बिटिसि बिसायख'थियाव गाव हारसिंनो सोरखार दानो हानायनिख्रुइबो बांसिन मासियाव देरहानानै गावनि गोहोखौ दिन्थिबाय जायनाखि बिजेपि आरो बिपिएफआ लोगो जानायनि इसारा बे लेखायै बिटिसिआव थानाय मोन 15 बिधानसभा मासिनि मादाव मोन 12 मासियाव बिपिएफ राजखान्थि दोलोआ गेलेनो हास्थायनायखौ मिथिनो मोननाय जादों
सोनाब कार्बि आंलंआव लामानि जाब्रबथाय जानायजों साथाम आइजोफोरनि जिउ खहा मिनि खुसि रंजा बाजा न' फारसे गिदिंबोफिनबाय थानाय समावनो लामानि जाब्रबथाय जानानै साथाम आइजोआ जिउ खोमानो गोनां जादों। सोनाब कार्बि आंलंनि उमसुबायाव जानो मोनदों दुखुनांथाव थासारि। माखासे लाइमोनफोरा लांखन फेस्टिभेलनिफ्राय मिनि खुसि न' फारसे फैबाय थानाय समावनो लामानि जाब्रबथायाव जिउ खोमानो गोनां जादों। मिथिहोनाय बायदिब्ला टिवा हारिनि लांखन फेस्टिभेलाव थांदोंमोन। बेनिफ्राय बोलेर' पिकआप गारिनि उनाव सा 18 सुबुंफोरा गाखोनानै फैदोंमोन। न' फारसे गिदिंबोफिनबाय थानाय समावनो गारिया बेलथायनानै होदों, जायजों साथाम आइजोफोरा जिउ खोमानो गोनां जादों। चिरां जिल्लानि बिजनीआव समाजखौ लाजि फोनांनाय मोनसे जाथाय जादोंमोन। 12 बोसोर बैसोनि ब्रज कुमार ब्रह्मआ गावनि फिसौजो सोमोन्दो जानाय 13 बोसोर बैसोनि थाखो 8आव फरायनाय सासे हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै गोरबोआव दोनदोंमोन। बे जाथाया मैया सोराङाव फैदोंमोन। ब्रज कुमार ब्रह्मखौ बे दायाव पुलिसा एरेस्टबो खालामबाय। मिथिहोनो गोनांदि ब्रज कुमार ब्रह्मआ बिजनी डिस्ट्रिक्ट कमिटि BPF नि भाइस प्रेसिडेन्टमोन। दा ब्रज कुमार ब्रह्मखौ बिबाननिफ्राय बोख्लायनायजों लोगोसे दोलोनि मेम्बारशिपनिफ्रायबो बोख्लायनाय जाबाय। बिजनी डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्राय मिथिहोयोदि ब्रज कुमार ब्रह्मखौ बिजनी डिस्ट्रिक्ट कमिटिनि भाइस प्रेसिडेन्टनिफ्राय बोख्लायनाय जाबाय। दुथां ब्रज कुमार ब्रह्मआ बिजनी काबलिबागाननि थागिबिमोन। 12 बोसोर बैसोनिमोन। नाथाय 12 बोसोर बैसोनि ब्रज कुमार ब्रह्मनि लुबैनायनि बोलि जानो गोनां जादोंमोन। 13 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाया खेबनै जिनाहारि खालामनानै गोरबोआवबो दोनदोंमोन। 13 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ गासै जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो मैया ब्रज कुमार ब्रह्मखौ पुलिसाबो एरेस्ट खालामदों आरो दा बिजनी डिस्ट्रिक्ट कमिटिनि भाइस प्रेसिडेन्टनि बिबाननिफ्रायबो बोख्लायबाय ब्रज कुमार ब्रह्मखौ। बिटिआरनि बायजोआव गोदान राजखान्थि दोलोनि जोनोम। बिटिआरनि बायजोनि बर'फोरा गोदानै जोनोम होबाय बड' पिपल्स पलिटिकेल पार्टी मुंनि गोदान राजखान्थि हान्जा। थांनाय माखासे सान सिगां गोदान राजखान्थि हान्जाखौ दानाय जादोंमोन। दा बिश्वनाथ जिल्लानि सिङावबो खोनोरि, जाफुबारि, रागामासा हारिमु नब्लाङाव खौसेथि बर' सुबुं गौथुम जिल्ला आफादनि दैदेननायाव BPP राजखान्थि दोलोखौ दानाय जाबाय। आइजो गांखं आरो लाइमोन गांखंखौ दानाय जाबाय आरो बिथांमोनहा नियम बायदियै मैया समायखिराबो लाबाय। बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि मोनथाय जेरै समाजखान्थि, राजखान्थि आरो रांखान्थि बेफोर मोनथायखौ मोनफुंनांगौनि थाखायनो बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरा बे गोदान राजखान्थि दोलोखौ जोनोम होदों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। गंसे मन्दिराव नारा नाथार खारलुं खारसे जानायनि जाहोनाव 60 सिबियारिफ्रा जिउ खोमानो गोनां जादों। अन्ध्र प्रदेशनि श्रीकाकुलामाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। श्रीकाकुलामाव थानाय वेंकटेश्वरा स्वामी टेम्पलआव जानो मोनदों बे दुखुनांथाव जाथाया। एकादशी सानजों लोब्बा लाखिनानै बेयाव मोनसे सिबिनाय हाबाफारि लानाय जादोंमोन, जेराव 25,000निबो बांसिन सुबुंफ्रा थुबुर जानानै सिबिनो होंगो दोंगो जाहैदोंमोन। नाथाय हाबलाय आरो ओंखारलायनि लामाया मोनसेल'मोन। बेनिखायनो हाबनो थाखाय होंगो दोंगो आरो ओंखारनो थाखायबो होंगो दोंगो जानायाव नारा नाथार जानानै 60 सुबुंफ्रा जिउ खोमानो गोनां जादों। बे दुखुनांथाव जाथाया अन्ध्र प्रदेशआव जानो मोनदों। जाथाय जानायनि उनाव PM अफिसनिफ्रायबो दुखु मोननाय फोरमायथिदों आरो जाथायजों जिउ खोमानांनाय न'खरनो 2 लाख राङै होनो थाखाय फोसावनायजों लोगोसे जोखोम जानांनायफोरनो 50,000 राङै होनो थाखायबो फोसावदों। बे जाथायाव 60 सुबुङा जिउ खोमानांनायनि अनगायैबो नारा नाथार, नाख्रां नासि आरो गोग्लैनायफोरजों गोबां सुबुङानो जोखोमबो जानो गोनां जादों। नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। बङाइगाव आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां मेगननि डक्टरफोरखौ मोननो हागोन, जेरै डक्टर आशराफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा, डक्टर रुमि दास बिथांमोनखौ मोननो हागोन। कम्पिउटारनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनायनि राहा दङ, जायनि गेजेरजों सुथेनाय गैयालासे, सानाय गैयालासे गोख्रैनो फाहामनायखौ मोननो हायो। OCTनि गेजेरजों डायबेटिक रेटिनोपैथी, ग्ल'क'मा, हाइपारटेनसिभ रेटिनोपैथी, CSR आरो इन्जुरिखौ नायनो हायो। मेगननि गुबुन गुबुन जेंनानि फाहामथायखौ बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। बुकिंनि थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन। बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियावनो बङाइगावनि आइ हस्पिटाला। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।